दा मा थाखुमाजोब्बायना गासिबो पकेटआ बुंजोबनायखाय थाखुमाजोब्बाय गाव गावनिया जाखांजोब्बाय नालाय नोंसोरो दा आंखौल' थैनायनि लामाथिं लांनो नागिरदो दा बयबो ना गोजौनिया नोंसोरखौबो नुगोन नोंसोरनि थाखायनो जाजोबदों बेफोर गासिबो नोंसोरनो आंखौ बेफोरबायदि लामायाव लांदो सानसे नोंसोरखौबो इसोरा नुगोन सानु खेमफ्राइनि फिन खेब खनसेबाव रिप्लाइ भिडिअ लाबोबावनायनि सायाव नैबे भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नायनानै थांबानो जाबाय मानो होनबा नोंथांमोना मिथिखायो सानु खेमफ्राइ आरो रन्जयजों जानाय मोनसे भिडिअ गोसारबाय थानायखौ नुनानै मोनखादों दा गोरोन्थिया सोरनि होननानै बुङोबा दा गोरोन्थिया रन्जयनियाबो दङ आरोना मानो होनोबा दा रन्जया बेफोरबायदि भिडिअ लायामोनबा जानो हागौ बेफोरबायदि जायामोनबो जानांगौ नैबे आपडेट भिडिअखौ नायफिनबावलाय मा बुंदों रागा जोंनानै बुंफ्लांनाय जाथायफोरखौ लानानै दिनै फिन खेब आरोबाव सानु खेमफ्राइआ रिप्लाइ भिडिअ लाबोफिनबावदों आरोना नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो अननानै कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय दा जिथुनाखि सानु खेमफ्राइखौ दाखालि बावै नोंथांमोना गोबाङानो खोनाखादोंमोन जानांगौ आरोना सासे आदायाबो बुंदोंमोन बेफोरबायदिनो दा सानु खेमफ्राइआ दा फिन बिनि बागैनो दा रिप्लाइ लानानै फैदों आरोना माने उमुक डिस्ट्रिक्टआव आं थायो आं दा बे डिस्ट्रिक्टआवबो थाला बे जायगायावबो थाला होननानै बेफोरबायदि बुंलायनाय नोंथांमोना खोनानो मोनगोन नोंथांमोना जिखुनु भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय बिदिबा फार्स्टआवनो आपडेटखौ नायनानै लाग्रो आंनि भिडिअ नायगिरि बिथां रायजो राजा नोंथांमोन जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायग्रा बिथांमोना जायफोरा दुखु मोनदों बिसोरनिसिम गेजेरावनो आङो बयखौबो गोरना गंख्लायनानै निमाहा बिग्रोयो आरो जिथुखि दा भाइरेल जाबाय थादों आरो बेनि सायाव आंबो फंनैसो गोरा बाथ्रा राव बाहायनाय जाहोना आङो रावखौबो गासैखौबो बाहायनो होननानै बाहायाखै साफा सानै मानसिफोरनि थाखाय आङो फंनैसो बाथ्राखौ गोरा बुंनो गोनां जादोंमोन आरोना जितु भिडिअखौ भाइरेल खालामदों बे भिडिअआ लिकआ बबेनिफ्राय जादों आंबो बे भिडिअखौ दङ होननानै आंबो मिथियामोन नाथाय सैथो जे बेफोरबायदि सानसे समाव जालांदोंमोन आरो जानानै बे बाथ्राया जोबलांबायमोनबो होमबाबो आंहा गिनाय मोनसे दंबाय थाखायोमोन आरोना सासे नङा सासेनावथ' बे भिडिअआ थाथारगोन सानसे समबाबो बे बुस्थुआ बेरखांखागोन होननानै आं साननाय दंखायोमोन आरोना ओंखायनो आं सानफ्रामबो एनिटाइम गिनाय भाब दंबाय थाखायोमोन आंनाव होमबाबो आं दिनै दा बयबो रायजो राजाया नुबाय जेथिया माने जिथुखि नोंथांमोना हायोब्ला अननानै खनसेखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो बबेबा डिस्ट्रिक्टखौ बदनाम खालामनाय एबा माबा बबेबा डिस्ट्रिक्टखौ फाननाय आं दिनैसिम बेबायदि मोनसेबो डिस्ट्रिक्टखौ बेफोरबायदि गाज्रि रावबो बाहायफेराखै आरो आं जेराव दङ बेयाव आं एसेबां गाज्रि माबाबो देखायाखै आङो दा आं बे जायगानिफ्रायबो आं गैलिया आरोना लोगोफोर आं दा माने आं बे जायगायाव थालिया माने आं जिथु जेराव जायगायाव दखान होयो बेबो जोंनि आसाम गोलैया आरोना जोंनि अरुणाचलसो गोलैखायो आरो नोंथांमोना आं थाब्ला जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ गुबुंले जायोबा बा हारिया गुबुंले जायोब्ला नोंथांमोना जि सानदों बेनो जागोन आं जेराव थायो जुदि गाज्रि थासारि सोमजियोब्ला इयुन जोलैया गाज्रि जालाङोब्ला आङो नोंथांमोननि लुगैनाय बायदिनो खालामनोसै आरो आंनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला आं बयनिसिमबो निमाहा बिनाय लाग्रोबाय लोगोफोर जाहाथे रावबो उनाव बेबायदि जानाङा माने बयबो खालामनो होननानै खालामा आरोना गासिबो जाथायखौ माब्लाबा मिथिस'यैयावबो जाफ्लांलायलाङो आरो आं गावनि माबाखौ गोरोन्थिखौ आं एक्सेप्ट खालामनानै लाबाय गनायनानै लाबाय आरो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ पाब्लिक खालामबाय थानो नांलिया माने उन्दै उन्दै गथ'फोरबो नायोथ' माने जोंनिफ्रायथ' जोङो आपल'ड खालामनानै खालामाखैमोन माखासे दावराव दावसि समावहाय बेखौ लोगोजों लोगो शेयार खालामनाय जादोंमोन आरो सोरबा गासैबो लोगोआथ' असे थार नङा बे समाव माने मोनसे नङा मोनसे
बाथ्रायाव नांलाय खमलाय जाबानो लोगोजों लोगो बेफोरबायदि बदनाम खालामलायनायाव थाखायो। गावनि असेखौनो जों फोथायनो हायाबा जों मालाय लोगोखौलाय बोरैथो फोथायनो लोगो। बेखायनो आं बयबो रायजो राजानिसिम आङो निमाहा बिबाय आरो जाहाथे आं उनाव भिडिअ बानायो बानाया आं आरो बे टपिकनि सायाव आं भिडिअ लाबोलिया। आं नोंथांमोना जि बुङो आं बेखौनो आं सैसोनो हानाय जाहाथे इसोर आंनो बोलो होयो। दायखौ मावबाय जेथिया सैसोनोबो हानांगोन। माबाफोर दुखु मोनदोंब्ला आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय लोगोफोर। दा मा थाखुमा जोब्बायना गासिबो पकेटआ बुंजोबनायखाय थाखुमा जोब्बाय। गाव गावनिया जाखांजोब्बाय नालाय नोंसोरो दा आंखौल' थैनायनि लामाथिं लांनो नागिरदो दा बयबो ना। गोजोननिया नोंसोरखौबो नुगोन। नोंसोरनि थाखायनो जाजोबदों बेफोर गासिबो। नोंसोरनो आंखौ बेफोरबायदि लामायाव लांदों। सानसे नोंसोरखौबो इसोरा नुगोन। नोंसोरनि थाखायनो बेफोरबायदि जाजोबदों। दिनै नोंसोरो आंखौ इमान माबायाव खोलना दोनबायना। नोंसोरखौबो नुगोन इसोरा। दाथ' नोंथांमोना नुखाबाय भिडिअनि गेजेरै मा बुंखो सानु खेमफ्राया। खनसेना खनसे गोरोन्थिया बयनाबो जायो, नाथाय गोरोन्थिया जयनावबो दङ आरोना। मानो होनोब्ला निसा जानानै बा निसा लोंनानै बेफोरबायदि जानाया जानानै थांबाय। नाथाय बेफोरबायदि भिडिअ लानाङामोन आरोना रन्जय ब्रह्मआबो। दा रन्जय ब्रह्मनि रिप्लाइ भिडिअ'थ' रावबो नुनो मोनाखै जानांगौ, आंबो नुनो मोनाखै। मानो होनबा मैया सासे ब्रादारनि गेजेरै कल रेकर्डनि गेजेरै खोनानो मोन्दोंमोन आरोना एसे। भिडिअ'खौबो गाव आगाराखै, मानो होनोबा गुबुननो बे मबाइलखौ फानबायमोन होननानै बुंनाय बेफोरबायदि खोनानो मोन्दों आरोना कल रेकर्डनि गेजेरै। नोंथांमोनाबो खोनादों जानांगौ अलरेडि।